पुराबारि भिजिटेसन चेयारमेन दा नोंथांमोनखौ बे चेनेलनि थाखाय नुजाफैनो थाखाय धन्यबाद होदों। दा बेखिनियाव आं दिनै पुराबारि भिजिडिसिनि सिङाव थानाय जिखिनि खामानि अपेनिं जाबाय दिनै दा आंनि भिजिडिसियाव 8टा स्किमा माने सेंसन जाबाय एनरेगानि नामाव। दा बेखिनि स्किमा गासिबो राजुवा माने स्किम गोजा, जाय खामानिखौ जों मावबा रायजोआ मोनसे लाब जागोन। दिनै जोङो 1 नम्बर पुराबारियाव बुंनो थाङोबा बे आर्ट फिल्डनि खामानिखौ जों सेंसन खालामना लाबाय। दा 2 नम्बर पुराबारियाव जोङो बाउन्डारि जिथु माने एलपि स्कुला माने गैयामोन, गोदोनिफ्राय दिनैसिम माने सेंसन जाफेराखैमोन। दा बेखौ जोङो बिटिआर सरकारनि अननायाव आरो टिएलसिसि चेयारमेन जोंनि रुजुग्रा मोसाहारि सारनि अननायाव बेखिनि खामानिखौ जों सेंसन खालामनानै लाबाय आरो बे खामानिया साननैसोनि उनावनो माने स्टार्ट जासिगोन। आरो बुंनो थांबावोब्ला जोंहा फाकिदिया बाथौ मन्दिर, दा बे बाथौ मन्दिराव मोनसे आर्ट फिलिं आरो फेन्सिं बाउन्डारि बे गैयामोन, दा बेयो जानो थांगासिनो। आरो बेजोंनो लोगोसे जा फाकिदिया गदाबारि इउथ क्लाब, बेबो दिनैनि तारिखाव बाउन्डारि गैयामोन, लांदां फादां माने मोसौ बोरमा गासिबो हाबनानै बेयाव माने उफुद्रुग जायोमोन। दा बेखाय जोंहा सारनि अननायावनो टिएलसिसि चेयारमेन सारनि अननायावनो बेखिनि खामानिया जानो थांगासिनो। आरो बेजोंनो लोगोसे जा सिदाखाव गामियाव मोनसे बर्डार प्रटेक्सन, बे बर्डार प्रटेक्सन होनायनि थाखाय गामिया मोनसे गिदिर मोनसे लाब जागोन। कारना बेनो माने बेखिनि खामानिखौ मावनायाव दा फाकिदिया सिदाख'वा गामिया मोनसे गिदिर मोनसे लाब जागोन। आरो बेजोंनो लोगोसे दिनै 7 बोसोरिया बे गामियावबो केनेल मोनसे रिफारिं बेखिनि खामानिया जानो थांगासिनो। खोब माने रुजु सारनि अननायाव बेखिनि खामानिखौ जों मोननायनि गेजेरजोंनो दिनै जों बे खामानिखौ मावनो थांगासिनो। आं बेजोंनो लोगोसे जोंनि बिटिआर सरकारनि प्रमद बर' सार आरो गबिन्द सार बिथांमोनखौबो धन्यबाद होनो गोसो जादों। मानो होनना बुङोब्ला बिथांमोननि अननाय आरो नाजानाय गासिबो खामानियानो माने मोनसेनि उनाव मोनसे गासिबो माने साक्सेस जानो थांगासिनो। आं बेखिनिखौबो बुंबाय आरो उननि पर्यायाव जिखिनि खामानि मावबावनांगौ दं बेखिनि खामानिया लासैनो माने साक्सेस जागोन। आं बेखौ आंनि टिएलसिसि चेयारमेन रुजुग्रा मोसाहारिखौ खुलुमनाय आरो जासिनाय बावहरबाय। बेखिनियानो, गोजोन्थों। नंगौ, जोंनि नं 3720 समस्तिनि सिङाव थानाय नैबे पुराबारि नं 2 पुरा गामि एलपि स्कुलाव MGNREGAनि आन्थाराव मोनसे बाउन्डारि वाल जानो थांगासिनो दङ। बावै समनि सिगां जोंनि टिएलसिसि सार रुजुग्रा मोसाहारिया बे खामानिखौ बेखेवनानै होबाय। दिनै सोलायनायनि मुङाव प्रमद बर'नि जि दैदेननाय सरकार, बियो मोनफानि उनाव मोनफा गोदान खामानिया मावजागासिनो दङ। आरो नैबे पुराबारियावबो गोबांथार दिनै बेखेवनाय जागोन आरो माखासे जों बेखेवखांबाय। नंगौ, जोङो मोनफ्रोमबो दिगाव जोंनि बे जौगानायनि खामानिखौ मावफुंनो थाखाय जों आखायाव लाबाय आरो जोंनि टिएलसिसि सार बिथांनि आखाइजोंनो गोबां बेबायदि बेखेवनाय हाबाफारिया जागासिनो दङ। आरो बिदिनो जोङो जौगालायनायनि खामानिफोरखौ जोङो रायजोआव मा नांगौ, बबेखौ सिगांग्रो मावनाया मोजां, बेखौ नायनानै जोङो दिनै नं 2 पुराबारि एलपि स्कुलाव नैबे बाउन्डारि वालखौ जोङो लुफुंनायनि दिनैनिफ्राय फिथा होनाय जाबाय। गासै पुराबारिनि बे भिसिडिसिनि सिङाव जोङो गासै 6टा खामानिखौ जों दिनै बेखेवगोन आरो बिनिनो नै बावैसो पुराबारियाव जोङो नैबे बाउन्डारि वालखौ जोङो मोजाङै बेखेवनानै होनाय जाबाय।